जाय आंखौ गुबुन हारिजों मानो हाबा जादों गुन्दि बैथालि बाजारि देखायग्रा बेबायदि बुंदों नङा होमबा बेबायदि बुंग्राफोरखौ आं कमेन्टआव रिप्लाइ होयोबा खाफालनि खोथा होनोबा बिसोर मा बुङो गासिबो खाफालनि खोथा जायो नामा बैथालि जोंनो हा गासिबो खाफालनि खोथा नङाबा माथो होननांगौ हा खोथा बुंनि आङो खाफालाव थामारो आरो ना खोथा बुंनांगौ नामा नोंसिनो आं मिथियामोन दे जेनेबा आंनि हाबा जानायाबोथ' किस्मतनिसो खोथा खाफालनिसो खोथा इसोरासो हरदों लिरनानै खोनासं मोजाङै नों सासे सिख्लाखौ ओरैबायदि मोजां मोनो ओरैबायदि गोसोथोयो जेनेबा गोसोथोयो मोजां मोनो सिख्लायाबो नोंखौ ओरैबायदि मोजां मोनो गोसोथोयो बिनि उनाव मोनसे नङा मोनसे प्रब्लेमा जायो मानो जायो इसोरासो खालामो प्रब्लेमखौ मानो होयो माथो इसिबां गोसोथोलायबाबो आखाइ हातलालायनानै ब्लेडजों आखाइ हातलालायनानै लायो नोंसोरलाय मोनैनि हा बेबो खाफालनि खोथा मिथिबाय फासिनांलाबायनानै थैयो हा गारि एक्सिडेन्टाव बारसोमलाबायनानै थैयो हिनजावनि थाखाय हौवानि थाखाय मुलि लोंलाबायनानै थैयो थाम्फै मुलिनो माबा मुलिनो हा बे खाफालनि खोथा नङा मोननांगौबा मोनखायो नोङो जायजों नोङो गोसोथोलायदों नोंहा खाफाल दंबा बेखौ मोनखाथारगोन आरो जुदि खाफाल गैयाबा बे खाफालाव लिरनायानो गैयाबा नोंहा बे हिनजावखौ नों बोरै मोननांगौ बे हौवाखौ नों बोरै मोननांगौ हा नों हाजार गोसोथोब्रा थाखाजों बायनानै गोसोथो होमबाबो मोना नोङो मोनग्राखौ मोनखागोनखा खाफालाव लिरनायखौ खानाबाबो जग्लाबाबो हायथा गाहायबाबो गोजौबाबो नों मोनखानांगौखौ मोनगोन खाफालाव जा लिरनाय दं बेखौ मोनखागोन नोङो मिथिबाय खाफाल लिरनायखौ आं बुंदोंमोन सानसेखालि आंनि हाबा जानायनि बागै माने खाफालनिसो खोथा होननानै आं बुंदोंमोन खाफालाव जा लिरनाय दं बेजोंनो आं हाबा जादों आं बिदि बुंदोंमोन आरोना बेयाव बुंबाय बा खाफालनि खोथा जायो नामा खाफालनि खोथा जायाबा बे मानोथो फासिनांलायलायखो होनबालाय मानोथो आखाइ हाब्लालाबायनानै लालाबायखो नोंसोरलाय गासिबादिलाय थिथु थिथा आखिलाबायनानै लाखो नोंसोरलाय माने बावलाय माथो जाब्रेंब्रें आब्रेंब्रें गाज्रि नायनोबो सुखा बालनोबो सुखा मोनाबो मायाबो मा नांनायनि बाहायलाय हाब्रेलाबायनानै लानांगौ जाखो आखाइयावलाय गासिबादिनो मोनाफ्रा मा फासिनांलाबायनानै थैगौलाय लाङो थेवबो मोना होमबा साननानै नायदो नोङो खाफालाव जा लिरनाय दङ बेजोंनो जुलिया जाखानांगोन आंबो दोरफो दोरफो नैबे गोसोखौ होथाबनानै गोरबोखौ होथाबनानै बर' सेंग्रा गोसोथोदोंमोन मिथिबाय गलां मिथिखा होननानै नासयजादों गारजादों आङो मिथिबाय खाफालावनो गैखायामोन जोंहा मोनलायनांगौनि मोनसे नङा मोनसे जाहोननि थाखायथ' जोङो गारलायनाय जाखाबाय नङा होमबा बे खाफालनि खोथा नङा नों मोनखायानो बेखौ मा नांनायनि फासिनांना थैलायलायनांगौ जाखो थैबाबो मोनलायलाया हनै थैनानैसो थांलायलायो मोनबावासो एथ' गोसोथोबाय नोङो फासिनांनासो थैलायलांबाय मुलि लोंनानैसो थैलायलांबाय मोननोनो रोंला ओमफ्राय मोनाखिसै नों गोसोलाय मा नों संसाराव थायोमोनबा नोंथ' नोंनि खाफालनि लिरनायखौनो मोनगौमोन ना इसोराथ' सासे नङा सासे हरखायो नोंसिनो मानसि माहारिनो सासे नङा सासे जरा जुलि हरखायोखा गावबा गावनो सैथो खोथाखौ बुंबा दा नोंसोरो रागासो जोंहरलायगोन ना सैथो खोथाखौ बुङोबा नोंसिना दे सैथो खोथासो बियो जा खाफालाव लिरनाय दङ खानाबाबो बेंगाबाबो जग्लाबाबो लाना खागोन दाना आब'नि खोथाखौ खोनासंनानै बोरै मोनदों गाइसमोन आंनो जोबोद मिनिनो ओंखारबोदों आरोना खाफालाव थानाय होननाय माने आब'नि खोथा बुंनाया माने गोरोन्थि जादों जायनिखि खाफालाव थाखाबानो मोनो होननाय बायदि खाफालाव माने मा नोंखौ इसोरा ओरैबायदि जागोन नोङो फासि नांना थैगोन एबा नोङो ब्लेडजों हाना लानांगोन बेफोरखौ खाफालाव लिरो नामा आब'निसिम सोंहरबाय आंथ' सानो बे मालाबाबो खाफालनि लिरनाय नङा बियो गाव खालामना लानाय गावनि इस्सा जानानै खालामना लानाय आरो गाव इस्सा जानानै खालामना लानायाव मालाबाबो बेयाव इसोरखौ दाजाबनाङा इसोरा बिदि गाज्रिखौ मावनो थोना जेब्लायबो इसोरा मोजांखौसो मावनो थोनो बे फासि नांना थैनाय बे आखाइ हाना लानाय एबा माबा माबि खालामना लानाय बे गासैबो गावबा गाव इस्सानि ना गाव इस्सा जानानै गाव गोसो थोनायखौ धिक्कार मोनैनि धिक्कार नांनानै
धैर्य हायाव बे गाव खालामना लानायसो बेफोरो खाफालाव लिरनाय नङा आब' नोंनि लानाय नोंनि लायैया बे नोंनि गोसोसै नोङो जुदि गुबुन हारिखौनो जुदि नोङो गोसो होदोंब्ला गोसो थोदोंब्ला नोङो लागोन बेखौ बेयाव इसोरनि खुनु लोब्बा गैया खाफालाव लिरनायनि खुनु लोब्बा गैया खाफालाव जेब्लायबो इसोरा मोजांखौनो लिरो नाथाय मानसिफोरासो बेखौ गावनि इच्छानि बायदि सालायलाङो आरो गाव इच्छा जानानै सोलियो बे सोलिनायावसो जोंहा गोरोन्थि जायो ओंखायनो जोङो बे सोलिनायखौ जोङो मोजां साननानैसो सोलिनांगौ अब्लानो जोङो मोजांखौ मोनलाङो आरोखि आब' नोंनि बुंनायखौ आङो ससे दानस'बाय जाहाथे आब'निसिम भिडिअ सहैब्ला नायबानो जाबाय दा दिनै भिडिअआ एसेनोसै गाइसमोन आङो आब'नि बे क्लिपखौ लोगोसे देखायबाय नोंथांमोना आब'नि बुंनायफोरखौ मा सानो कमेन्टआव लिरहरबानो जाबाय जाहाथे जोङो मिथिलायनो हानाय बायदि ना थ' बाय बाय